जों साबुनि थानि जास्टिस सानि सिनाय ओ कुंथाय बारारक जों साबुनो सावै हामलाक सिनाय सिनि कपालनि बिरिमान सागनि हाव तङैनो सागनि अमथाय क्लाइमा थायो तङै परि उइफानसे जों सेब करिखा जों साबुनि थानि जास्टिस सालाय सिनाय थानाय सालकिया सिकां नरक नुगै मांखाना 6 तारिख 1 मार्च 2024 दशरथ देव मेमोरियल कलेज चिनि खरकसा ताखुकनो एबीपी नि बीजेपी नि संगठन दक रमुई वाकटक बुतिखे बुलाइमानि फियाबा जस्टिस माया आबुनो जों सालबसुक जस्टिस सालायसिनाय अति प्रासा हनजागाय रक मंत्री मिनिस्टार रक केबो कक्तिसानि किरुइ अमाहाय कलेज तिस बुजागै तंमारनो तियै फियाबा ताबुखना टीआईएसएफ नि बखाक्तै खुवाइटु आगरतला लाहार थांमानि एनएच रुटनो सालचारि बागै कासुना बागै बरक खना चबा खरनाय हिनै सायखनारका जों पगैता थांनि ताखुकसं 2019 नो चिनि ताखुक फायारमैन बिश्वजित देबरमा बुजाक मानि न जों तिनि नों खना ngै मानो आं खना ngै मानो केबोनि थानि बुफुरजानि चब्रब जानो केबो सायमिया फियाबा जों जस्टिस माया टिप्रासा हिनजागै रक सालबसुक मोहानि बागै जों चबाखलाय तसिनाय ताखुकतै बुखुकसं जों वान सुक्ताय साबुनि कपालो बुफुरजानि बर हाइके चप्रबनो आबुनो तुइनो जों टिप्रासा रक थानसाके चबाखलायने हिनै टीआईएसएफ रक ताबुक खनानि सालसानि लाहार का सुनाय एनएच खवाइतो आगरतला हनै सायखनारका खनानि दिछि मांफ्लिओ अच्छा ताकुक संनो ताके कबक माने सुनो उ सकांगो नरगत अनुखना खबर चैनल रगो मीडिया सोशल मीडिया रगो जे दशरथ देव मेमोरियल कॉलेज चिनि 7 जन स्टूडेंट तिप्रसारक एबीपी स्टूडेंट रक बाय बुजाखा एबीपी स्टूडेंट्स रगो चिनि निजिनि बरक तंफानो बा चिनि तिप्रसार तंफानो चिनि बरक बुया आजागाबो गुबुननि बसंनि बरक चिनि स्टूडेंट्स उनाव बुखा केबोनि बकरक फाटिगा केबो याग्रगो दुखुमाका याग्रगो बुजाबायका आनलगि victim rok खरसा तंगो ताबु बहाजा ते बाकी रखाय बरक बाक्सा बसाय मालिया एग्जाम बरि मालिया बंनि कॉलेज नि जों पुलिस प्रशासन न बहुत टाइम रिखा जों 2 दिन दरते बंनो नासिंका एफआईआर बंनो 2 बार जों जमा खायका एफआईआर जमा खायमा परे जों आरो थांका आरो नि ओसी ब साइर हरका जे जों नायनाय जों खना नायनाय तिनि नायनाय थावनि नायनाय हिमा सुनो तिप्रसारकनो आम हायके बर थङै दं आबुनि लगे तिनि फुङो तिनि रामचंद्रघाटनि ब्लक प्रेसिडेंट सब जुनालनि चेयरमैन रक खुवाइनि ते आइं आश्रम बारिनि तिनि तिप्रामथानि बरक थांका प्रिंसिपल बाय कक सालै गार्जियन रक बाय कक सालै प्रिंसिपल ताम स्टेप नारका बंग तरफ होते साइमनन बागै हाइफानो बरक कुनुफानो स्टेप ना हायाको आरो तिनि एबीपी नि बरक फाइ बंगनो साइटं फनक सामने अथॉरिटी ना हारै कॉलेज हापायका नंनो साबो परमिशन दिखायनि जे एबीपी स्टूडेंट फेडरेशन फ्लाइट तंना रक बरक अमो साइमना नांगो जे इंडियन कॉन्स्टिट्यूशन से चलु इंडियन कॉन्स्टिट्यूशन आर्टिकल नंबर 19 बरक नाय नायथं कोनो जागा थांनानै बय केबो केबनो कासुमिया कासो कांका उल्टा बरक से आइनो खलायनाय बरक मांसे जनो जाय खाय दङ हाइपानो अ जागा प्रशासन नि एकदम फेलियर नुजागै दंखा प्रशासन कोनो खायमिया ब खाली आसारिओ नरकनो खायनाय जों नायनाय हिनै किन्तु चिनि स्टूडेंट रक ता थांगार परिमालिया चिनि तिप्रसारनि स्टूडेंट रक थांगार तंगैमाया अमो तिनि फर्स्ट टाइम या एडमिशन टाइम अंथुं गुबुनि जरावबो सेम अमो हायनो चलितो तिनि जों ग्रेटर डेभलपमेंट सानमाननि अमनो कारण चिनि स्टूडेंट फेडरेशन रंनो जों सुदु खुवाइ कॉलेज सिमिया जों त्रिपुरानि गोबां कॉलेज रगनो अमहाय इंसिडेंट रक नुगिना दंना सोशल मीडिया वो जों बंनो बहुत जरा रिखा बंनो बहुत जरा नायथिंका जों जतन जरा रिखा चिनि एबीपी नि स्टूडेंट्स रंनो जों सालाया गले सेटल खायना नायका अपन बर सेटलमेंट नि दिगि थांगिया आन बागै जों टीआईएसएफ रक मिलुइ खुवाइ डिविजन नि टीआईएसएफ ते आं और सेंट्रल नि प्रेसिडेंट बर मान जागै दिनै प्रेस मीट खाय जों अ जागा डिक्लेयर खायो जे खना जों खुवाइ नि लामा बन्द खाय दं खुवाइ नि लामा से बन्द अंगला अ जागा हाईवे बन्द होई दं माने पूरा आगरतला ते त्रिपुरानि कानेक्शन बन्द खाय दं जों जुदि खोनाफानो जुदि कालप्रिट रंनो एक्शन ना हाय आंकाय जे बुजांनाय रंनो बननो जुदि खोना रमिया हांकाय ठीक আছে जों साइमानो कॉलेज स्टूडेंट वालाय मानो जोंहा जागा कोनो चिनि कोनो मंतब्य करि जों आमन बागै जों कोनो इंटरफेयर बखायो हाइपानो जों मुगजाखा जे बरक कॉलेज स्टूडेंट्स रंनो जे तिप्रासार रंनो बरक ना बुजांनाय बकरक फाटिमान से कोनो एक्शन से ना हार जागिया
যে borok tin west brisnan bosai malia attempt to murder case in taka tikisa nokorka komo borok ni onek se injury ka কিন্তু আউটসাইড নি বড় ওয়া জায়গা হাই বুফাই কাহিনী जों खोनाও তিনি যারা স্টুডেন্ট পড়নাय রগা জায়গা जों সাইড খানা দিকা আউটসাইডার নো মারমনাय যে কলেজে পড়ে তংনাय বংনো পানিশমেন্ট মারিনাय বরক जों পুলিশ নো টাইম দিখা যতন টাইম নিমান পরে বরক যতন যে বংনি নাংমানি সামুনো খাইমেন বাগै bongno जों टाइम निमन बिसिं टाइम पिरियड नि बिसिं borok samu khayan bagै जों खोना खुवाइ नि लामा क्लोज खाइ दङो खोनानि सिमि जों लामा बन खाइ दङो जोंनि डिमान्डआव दंनाय जे खायनाय दंना पानिशमेन्ट निदि ते बरनो स्ट्रिक्ट एक्शन हानान bagै जारा अ स्टेट नि गभर्नमेन्ट अ दंनाय borok तो साइ दङो जों जतन bagै न दङो सबके साथ सबका विकास इंगा तिनो माहायंगला खम सबका साथ सबका विकास इंगा तिन तांगै आसक्ति नीति प्रसा बंसरक बुजागै दङै न कोनो खाइया स्कुल कायसा इन्स्टिट्यूशन कायसा जतन परिमाण नाय जात आजागा गरै नंनि बरक थामनो गोनां नंनि सीपीएम कांग्रेस जतनिन परिमाण किन्तु जागा जे बरक जुदि शिक्षा प्रतिष्ठानाव माहाय जुदि बरक खायनानै नायखांकाय पॉलिटिक्स जुदि अरबो दाना नायखांकाय अमो बैलेंस आया जोंनो दिक्कार खायो ते अमनि दति स्टेट गवर्नमेंट रक अमनि जे बीजेपी नि कत लीडर दंनाय रक बंग नमनो जों साहरो नंग थानि जों अमनो आबान दंनाय नरकमनो दति क्लियरिफिकेशन खादि ते अमनि जे बरक तमानि बंगनो पानिशमेंट दिदि एखाय तिनि सुदु खुवाइ डिविजन जों खोना क्लोज खाइ दं आबनि उलते अब कतर फा नंगिमान खुवाइ बजा कासुनो न खुवाइ बजा कासु जाने खुवाइ नि लामा चिनि मेन जे लामा तमनि चिनि हाईवे जों अमनन सगां कासुनाय आबन परे ते बजा कासु जाना तो जों आसा कामखौ साइमेको हाइपनो जों ताक्सु जरते चिनि फाइनल डिसिजन का जों खुवाइ नि हाईवे लामा जों खोना क्लोज खाइ दङ so amno joton thani no awi mung tongnai te joton thani koi mung tongnai omo lama kasumani tini borok bujaka amo simia tini borok bujako khanakai nong ni sero bujangnai soni joton bujangnai jara AVP khai tongnai tibra sarok nong no amo nang ahoban du norok taban su di norok safety ni tini শহর tini আগরতলা শহর roga hai rogobo jomo jangan hai khobor khanai tongo nugibo tongo BBMC college roga MBB college roga tamo soli tong कॉलेज नि मुंसे दशरथ देव मेमोरियल कॉलेज जतन साइमानो दशरथ देव चिन बरक से तमनि तिनि चिनि निजिनि बरक नि कॉलेज से चिन बरक निजिनि मुंनि कॉलेज से जों परिमाल नि अमा हाय तिनि दिन फाइ टंका चिन तिब्रसन बागै अमा हाय सालबाय टंका आमनि बागै न जों ग्रेड डेभलपमेन्ट नि डिमान्ड दङ दङै थानाय जों जे माय आसा जों अमा खाइ थानाय बेजिनि जे एडिसि एरियाव जों तेबो कॉलेज खालाम दिनि जों सरकारनि थानि आहाबन हामबाय नों सिनेमुं के आंनि सिनेमुं खाय आं सेन्ट्रेल नि टीआईएसएम नि प्रेसिडेंट साजा देबरमा आं लगे दङ कॉलेज नि इंचार्ज सासलां ते आइङो तजों चिनि आगिनि कॉलेज नि न तमनि इंचार्ज ताजा ते बखाय चिनि विक्टिम बो बुजाखा ते बिन लगे ते बरक दङ ते 6 जना बरक बाक्सा ताउ बेड रेस्ट लायजा बरक बसाइमे ते जतन न टीआईएसएम नि स्टूडेंट्स रक चिनि विंग्स बरक दङ तो जोंगाबो न चिनि जतन क्वाइ डिविजन नि गै ते चिनि कम्युनिटी टीआईएसएम नि बरक जतन खना जोंगाबो न रेडी दंनाय जे खना लामो बन्द खायना